खुलुमबाय बे समाव फोसावनो लादों मोनसे गोजोनथाव रादाब प्राइम मिनिस्टार इन्टार्नशिप स्किम एबा गाहाय मन्थ्रि इन्टार्नशिप स्किमनि बागै नोंथाङा मिथिगौ नामा बे पीएम इन्टार्नशिप स्किमआ हादरनि गाहाय मन्थ्रिया बेखेवनाय मोनसे बिथांखि गाहाय मन्थ्रि इन्टार्नशिप स्किम सुंद'यै PMIS खौ 2024 मायथाइनि मिरुआरि बाजेटआव फोसावनाय जादोंमोन आरो बे बिथांखिखौ थांनाय 3 अक्ट'बराव फोसावनाय जादोंमोन बे समाव पीएमनि इन्टार्नशिप स्किमनि आर'जलाइनि जोबथा समखौ बारायनानै होबाय बे बिथांखिया हादरनि लाइमोनफोरनो दानफ्रोमबो रांखान्थि मदद होगोन साफ्रोमबो लाइमोनफोरानो 1 बोसोरनि थाखाय दानफ्रोमबो 5,000 रां मोनगोन आरो बे रांनि मुलाम्फाखौ मोननो थाखाय प्राइम मिनिस्टार इन्टार्नशिप स्किमनि आर'जलाइ होनांगोन PMIS नि मोनसे सरकारि पर्टेलाव हाबनानै अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन एप्लाइ खालामनायनि जोबथा सानखौ फैगौ 15 नबेम्बरसिम बारायनानै होबाय 21 निफ्राय 24 बोसोर बैसोनि लाइमोनफोराल' बे बिथांखिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बिनायसाफोरा गिबियावनो मावख'आरि PM इन्टार्नशिप स्किम पर्टेल pminternship.mca.gov.in आव एप्लाइ खालामनो हागोन एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि CV जों लोगोसे पार्सनेल डिटेल्स कन्टेक्ट डिटेल्स बैंक डिटेल्स स्किल्स आरो लेंगुवेज सार्टिफिकेटखौ होनांगोन बे 1 बोसोरनि हाबाफारिया 21 निफ्राय 24 बोसोर बैसोनि लाइमोनफोरखौ भारतनि जौसिन 500 कम्पानिफोराव इन्टार्नशिपनि खाबु होगोन मिरु सरकारनि बे हाबाफारिया लाइमोनफोरखौ गासै सेक्टरफोराव नंगुबै जिउनि फालांगियारि आबहावाजों नांजाबहोनाय जायनि गेजेरजों बेसेन गोसा रोंगौथिफोर आरो खामानिनि रोंमोनदांथि आरजिनायाव मदद मोनगोन